লাই थांनाय साल त्रिपुरा हानि मुख्यमंत्री सीएम डॉक्टर मानिक साहा त्रिपुरा हानि खरकसा बुबाग्रा ताहान्दिनि सामाबाय तिनि खुमुलुं लाहार क्लैना नांफिगा हायना हाय तिनि खुमुलुंग 300 बाइक तैयै लाहार क्लैरै त्रिपुरा मथा जलिमा सेजमा फुनुक लायखा कतर बाइक रैली खलायै बरकनि ककंखा त्रिपुरा हानि खरकसा बुबाग्रानो बाहायके बुबाग्रा ताहान्दी नै सावै जलि जागलायै तिनि हायना हाय सेजावै बाइक रैली खलायलायका बमुंनो त्रिपुरानि सीएम डॉक्टर मानिक साहा बुबाग्रानि थानियाव थाङै नागार सान्यांके बसांगो बुबाग्रा बायदि दुलजाक त्रिपुरा हानि बुसारक आसुगि तंलाक सिरिं तंलाक तेबो बसांगो कतर जबाक थायनै नि सायखानाका नायनि सिनि मांखलिबो Kambai sini media rongo kami bagi malai sing tini main bike rally to sini bubagrano je bono Maharashtra handi mana project kisur handi ni mani বিশেষ খাই যে তাবুকনি ত্রিপুরানি চিফ মিনিস্টার ডক্টর মানিক সাহা जों अबनि बागै आबनो बर' सायमानानाय आबाहायनि जों दिनै बाइक रैली खालायनानै थांदोंगो खुमुलुं एरियायाव जे सिनि बिसेस खाय त्रिपुरा मथा बुरि मथा सिक्ला मथा थांनाय रक तामनि बागै माले जों जुदियो जों सिनि प्रग्राम खायनि थांखो गोबां माने बेगार फायो हायबनो जों किरि खांखो जों ताइ खालायनानै बबो जरा ग्रै जराबो माइ आंनाय ओंका जों सिनि थानि बेगार फायबानो जों तिनि अर बाइक रैली खालायनानै बादमांखा जे सिनि तिनि रुट मैप का भागनि जों खालायनाय जों पिसफुली खालायनाय साक खारनाय जों साक निजि अ जागा जों तंलाय लायो तिनि जे रुट मैप ओंकाके जों ताबो अर सिन्डिकेट नि सिमि नहरै नंखरै दसराम कातुं बासिकपरा आबनि परे लांमानि हाथि खालायै वाकिराय सदार यां जन्मजयनगर दै नखरै खुमतियानि जे केम गानाति खालायै मनफोर्ट चम्पं नगर जांगैलाति के जों फेरै जों ताबुरमदि थुरुकचाबारि जिरायना खला आइनति के जों नखर अर फायनायसि अबाहायके तिनि जों तो साइ आगिबो साका जों तिनि बाहायनो हाय सानाय अबंक सेन्टिमेन्ट नि व्यापार सिनि 186 नम्बर राजा बयनि दफा जों बुबाग्रा दाहोन महाराजा दाहोन जों आबनो जों सानन थाङा तामके जत बर्न बकयमानि बनो महाराष्ट्र ताहान्दै जों प्रब्लेक्टिन मानि जों आबनो कोनो दिनै मानि माया गाबनो जों मास माराव सानाय रस हाया हंगाके जों खमापान बो माना सानाय आय हंगाके जों सिनि कन्टिन्यू सिनि प्रग्राम चलि दंनाय बाहायथि सॉरी तिनी तामनि बागिना लेखानि नाखिया हामबायरुवा सिनि खुमुलुं कोऑर्डिनेशन 19टा विलेज नाते जोंरा कायसे कोऑर्डिनेशन खाजाक दङ अ कोऑर्डिनेशन बिसितने जोंरा साइटा कन्टिन्यू खमता दंफाना जों जेता यांगपुर सम दंनाय दं अबरकना जों दिनै त्रिपुरा मथा YTF TWF TISF जब तो मिलवैनो जों दिनरा बाइक रैली खालायनानै थांदों तामनि बागै हेंखाय जों जे थानाय कयेक दिन सिगां त्रिपुरानि मुख्यमंत्री मानिक साहा बजेचिनि महाराष्ट्र कक हामिया सावै हेके महाराष्ट्र कायसा त्रिपुरासा वानसाना जे बेडबेट हेके सेन्टिमेन्ट खालायै जे ब कक सामानि आबनि बागैनो जों आबनो बेलायखे जलि लायजाक नासले लायजाक जों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा सारा बुबाग्रानो
184 जना राजानि बंशधरनो हामिया हनका बल माने जों तिप्रासा रखनो बेबाकनो हामिया हामा खालायो अबनो तैनो जों तिनि रेलि खालाय दङ जों जे बुबाग्रानो तै राजा ताहन्दी बनो बुमुखै प्रदुत थुंदी हनै हनमानि आबनो जों बेसि खालायना सलगो नों मुख्यमंत्री हायके नों फातारनि फायनाय नों अ जागानि जे 184 जना राजानि माया ममतानि सागो करै सिनि राजा तामो खालायका अ त्रिपुरा हाना नारना थांतनि बतामो खालायका अब टोटली बिनि अ त्रिपुरानि लाइबु माहाके इतिहास बाबो बुसिया बनि बागै नों हनै दा तंग हन्या दा तंग बयनि दफा हनै दा तंग हन्या दा तंग जों साइमा जोंले चिनि राजानो राजा हनै मानिनाय जों चिनि राजानो राजा हनै गसिवा बय मजी हन्तन मजी हिंया जों अबनो चिनि राजाना राजा हनै राजानो जों राजान हनै बताबो राजानि सम्पत्ति जा राजानि जे सिंहासन बिनियाको राजानि राजबारी बिनियाको समस्त जे राजा 184 जना राजा खाइ माने ताबने पाइथाक चिनि राजा जे 186 नम्बर चिनि महाराज किसनो जों सन्मान खायो बयनि चित्रा खाकुल बुबा चिनि खे रांचंनि खुम्बार माहाय जों बय राजा दा हन्या साइमे जों तिब्रा सार राजा हनो राजा हनमाने बिसिंतिने जों बनो ताबुक दिने बनि जे हनमान मुख्यमंत्री जुदि त्रिपुरानि मुख्यमंत्री अबनो जुदि कक फिरक एकाय अबन बगाय जों सकांबो रेली खालायो ताबुक दिने जों आरो बाइक रेली खायनाय अबनो तु जुदि खाय जों खना सनि अम हायके कन्टिन्यू चिने अब हाय प्रोग्राम चलिने तंनाय अबन बगायने जों दिने जे मेन अब चिने प्रोटेस्ट रेली खालायलै तंमाने सकना हामबाय दिने तो चिने आरो साइमनो जों आरो जे 300 हायके छारो 300 हाय चिने ताव आरो बाइक जत प्रथम लाजाक हक दालाय तंग अबन बगाय जों आरो जे लिडार रखनो तो जों आरो खर्च परिचय रहना है जे चिनरने जत लिडार जो कोऑर्डिनेशन ने चिनरने त्रिपुरा मथने सेंट्रल ने डिस्ट्रिक्ट ने ब्लॉक ने बीसी ने ताई चिनर इनुइट हायके चिनर टाउन कमिटी दङ DWF दङ जत मिलौइने जों अर जागो दिने जे खाकाहाम खागोनां बर' राखनो तैनो जों दिने आरो प्रोटेस्ट खालायदों